Mungkai Sunaton Bari. Mungkai an bu mungkai Soilendoro Debroma. Mungkai mo biri sokjang makai horni 11টা সময় সকজাগো mungkai sabo bo soka जों abo saimiya abo nikuma ro malia gaban bisingo जों tabu kuno thanglai subo khaimaliya engo gabono जों tak सरकारनि थानि किजा नायलाय माता नरक लाइटं जोंजाल बलते अनेक से जोंजाल चलि दङ मुखै दङ चिन्म जेराय खनाय स्कुल बो थांमाया जों माइ सुग्रिना बायांगो न बाजार थाना बायांगो न जों जेकुनु खायना बायांगो न अ लामाव न गायंनि बरक बो चिनि yang फाइमिया yang बरक बायang थांमायां तहा आ लामा बियां बियां थां पाइ अब जों थांगो सनकला ओंखाय माराहादो आगरतला म जतन पाता चिन्म ओंखाय yang तिमां जों थांलायो ओंखाय म ब पुरु सकजाका मला म ब्रिज म सकजा माकाय इलेक्सननि सिगां इलेक्सन नों याखो आप्रो इलेक्सननि सिगां सकजां मानि म इलेक्सन एमने नयदो दिन नागिरगोन ना माने टाउन बागै सकजाका बाबो हायमा दं बखा बाबो हायमा दं टाउन बागै सकजाका म तामनि बागै सकजाका आबले जोंबो साइमालिया आबो तामंगिबो सका जोंबो आबो आसंनो साइमालिया ता आबो तामंगिबो ब सका आबो जोंबो आबो नखाय आसो रमालिया गनक सकने प्रमका सिदा सिनि बाबो ति सकबुति फुमा सकका तिर साइदेमान आबो रंनो जों साइमालिया साबो ब सका हर जों फुङाय जों हरनुगो हरका जों फुङाय हरनुका ओंखाय जों थाना नायफोरो जों हरनुका आफोरखा जों नुखा साइमान काटा सकजाका खामजाक ने